गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बाजुगाव गामियाव बाजुगाव गामि जौगाखां कमिटिनि बानजायनायाव मैया इं 2025 मायथाइयाव मेट्रिक आरो गोजौसिन जोबथा आनजादाव सेथि आरो नैथि मासियाव उथ्रिनाय गासै सा 24 फरायसाफोरखौ बरायनाय हाबाफारि खुंफुंदों। बे बरायनाय हाबाफारिजोंनो लोगोसे फरायसाफोरखौ लानानै जिउ राहा सायख'नायनि सायाव मोनसे सावरायमेलबो खुंफुंनाय जायो। बे सावरायलायनाय हाबाफारियाव गाहायालासि महरै गुवाहाटी मुलुगसोलोंसालिनिफ्राय निरन्तर बरगयारी, ओनसोलनि समाज सिबियारि सरनजित बसुमतारी, गोविंद बसुमतारी, फरायसालिमानि बिबुंगोरा रिंकी बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनखौ बाहागो लानायखौ नुनो मोननाय जायो। बाजुगाव गामि जौगाखां कमिटिनि बेबायदि बाख्नायजाथाव हाबाफारि लानाया थारैनो ओनसोलनि फरायसाफोरखौ थुलुंगाखां होगोन बेखौ मिजिंथियो गाहायालासि निरन्तर बरगयारी बिथाङा। आंखौहाय बिथांमोना सासे गेस्ट एबा स्पिकार हिसाबै आंखौ लिंहरनायनि थाखाय बेवहाय बियो फार्स्ट टाइम जानांगौ बिथांमोननि मोनसे इनिशिएटिभ आरो आं बहुत मोजां मोनदों मानोना बुङोबा जोंनि गामिफ्रा दासिमबो बहुत टाउनफोरनिफ्राय बा इनफरमेशनफोरनिफ्राय बहुत गोजानाव दङ दाबो। दा बेनिखायनो बेफोरबायदि एवेयारनेसखौ लानांगौ आरो बेफोरबायदि काउन्सिलिंफोरखौ होनांगौ। दा आङो फर्चुनेट आं फार्स्ट टाइमै बेयावहाय फैबाय बिथांमोननि गामियावहाय आरो जोङो माखासे आयदाफोरखौ लानानै सावरायदोंमोन। बे जाबाय जों माबोरै जोङो मोजां केरियारखौहाय सायख'नानै जोङो केरियारखौ दाफुंनो हायो बेनि सायावहाय स्ट्रिम वाइसखौ लानानै आं एसे बुजायग्रोदों बेनो आरो दासिमावबो NEP आथ' दासो इउनिभारसिटि आरो कलेजफ्रावहाय इमप्लिमेन्ट जादों खिन्थु NEP दाबो स्कुल लेभेलाव जों जायाखै जानो थांगासिनो दं। आसामा इमप्लिमेन्ट खालामगोन होनदों थाबैनो। दा बेनिखायनो जों दासिमबो बे स्ट्रिम गोदोनि ट्रेडिसनेल आइडियानो दङ। दा बेनिखायनो बेवहाय आर्ट्स आरो साइन्स आरो कमार्स बे स्ट्रिमाइजेसन दासिमबो दङ। बेनिखायनो आर्ट्सनि थाखायबो गोबां केरियारफोर दङ जेरैहाय जोंना सिभिल सार्भिस दंखायो, ल' दङ। बेनि बागै जों एसे सावरायदोंमोन डिजाइनिं, मेनेजमेन्ट, हस्पिटेलिटि, डिफेन्सआव दा गोबां बेफोरबायदि दङ आरो जों कनफिउस जानो नाङा। जों बांसिन माने जोङो जोंनि स्कुलिं जोबनाय लोगो लोगो जों जेब्ला कलेजाव थाङो बे समावहाय जोङो माने जों साबजेक्ट बेस जालाङो आरो जोंनो कलेजफ्राबो दासिमबो माखासे ट्रेडिसनेल साबजेक्टसफोरखौनो अफार खालामगासिनो दङ। दा बेनिखायनो आं स्टुडेन्टफोरखौ खावलायगोन जायफ्रा नोंथांमोननि नायगिरिफोर बिथांमोना माने आप टु डेट जानांगोन आरो माखासे गोबां फर एग्जाम्पल गुवाहाटी इउनिभारसिटियाव आं सासे PhD रिसार्च स्कलार थ' जोङो बेवहाय गुवाहाटी इउनिभारसिटियावहाय माने 40+ डिपार्टमेन्टस दङ साइन्स आरो आर्ट्स। दा NEP खौ इमप्लिमेन्ट खालामनाय लोगो लोगो बेवहाय गासैबो माबाखौनो मा होनो कर्सफोरखौ लानो हासै दायो आरो दा बेबायदिनो आर्ट्सआव फरायनायफ्रा आर्ट्सनि गोबां माबा दङ केरियार अपसन्सफोर दङ बेखौ खिन्थु एसे रिसार्च खालामनांगोन आरो स्टुडेन्टफ्राबो आरो पेरेन्टसफ्राबो एवेयारनेस जानाया मोजां। आरो साइन्सआवथ' गोबां अपसन्स दङ आरो कमार्सआवबो आरो जों जेब्लानो जोङो कर्सफोरखौ चुज खालामो अब्लानो जोङो रिसार्चबो खालामफायोबा मोजां। रिसार्च माने जोङो मा केरियारखौ गावखौहाय मा बै केरियारावहाय सुट मोनो बेखौ नायनानै थांनाया मोजां आं बेखौ सानो। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बाजुगाव गामि जौगाखां आफादा एबा बाजुगाव भिलेज डेभेलपमेन्ट कमिटिया थांनाय बावैसो सिगां जायफ्रा गथ'फ्रा HSLC आरो HS आवहाय रिजाल्ट मोननानै माने मोजां मार्क्सफोर लानानै बा मोजां पजिसनफ्राव पास जानो हादों एबा गासैबो फरायसाफोरखौनो जोङो दिनै लेंहरनानै बेवहाय मान बावदों एबा जोङो बिथांमोनखौ फरायनायाव जोङो थुलुंगा होदों। आरो जोंनि थांखिया बेनो जेन दानि जे फरायफुबाय थानाय गथ'फोर, फरायसाफोर, सेंग्रा सिख्लाफोर बिथांमोना जेन गोजौ फारसे गावनि जे केरियार दानांगौ बेखौ मोजांथारै बुजिनानै जेन' बिसोरो गावनि केरियारखौ चइस खालामनो हायो आरो बिथांमोना मा फरायब्ला मा जानो हायो, मा स्ट्रिम्सआव थांब्ला माबायदि केरियार जाहैगोन बेफोर गासैबो इनफरमेसनखौहाय होनो थाखाय जोङो मानगोनां सासे चिफ गेस्ट जोङो हांख्रायना लाबोदों। बे जाहैबाय जोंनि गुवाहाटी इउनिभारसिटिनि रिसार्च स्कलार सार निरन्तर बरगयारी। बिथाङा जोबोद मोजांथारै जोंनि देरबोनाय फरायसाफोरखौ बिथाङा मोजांथार बाथ्राफोरजों आरो थाखोमानाय बाथ्राफोरजों बिथाङा दिनै बानजायबाय आरो जोङो निस्सय आसा खालामदों बिथांनि जे गियान होनाय आरो जे लामा दिन्थिनाय आरो जे बुंथिलांबाय दिनै बे बुंथिलांनाय बाथ्राफ्रा बे फरायसाफोरनि जिबनाव निस्सय खामानि होगोन आरो गावनि केरियारखौ माबोरै दानानै लानांगौ फरायसाफ्रा बेजों लोगोसे ससियेल मिडियानिफ्राय जेन'बा बिनि मोजांथिखौ बाहायनायजों लोगोसे
आरो जानाय लोंनाय ड्राग्सनि आरो जौ जुवानि गोजानाव थानानै फरायसाफ्रा माब्रै गावनि लाइफखौ गावनि केरियारखौ दानानै लानो हायो निस्सय दिनै जोङो जाय जोंनि सार स्पिकार रेसपेक्टेड निरन्तर बरगयारी सारखौ जोङो हांख्रायनानै लाबाय बिथांनि बाथ्राजों थारैनो बियो खाबजागोन होननानै जोङो आसा खालामदों आरो जोङो बाजुगाव भिलेज डेभेलपमेन्ट कमिटिनि जानानै बेखौनो खावलायगोन जेन' बयबो फरायसाफ्रा जौगालांनो हाथों आरो बयबो जेन' फरायनायाव गोसो होयो हारि दानायाव गोसो होयो न'खर दानायाव गोसो होयो बेजों लोगोसे स्पेसियेलि गावनि केरियार दानायाव जेन गथ'फ्रा गोसो होयो बेखौनो जोङो दिनै जोंनि गामिनि जौगाखां आफादनिफ्राय खावलायबाय गोजोन्थों जोङो दिनै गासै 24सा फरायसाफोरखौ जोङो मान बावदों आरो माखासेया फैबाय आरो नाथाय माखासेया गोजान गोजाननि जानायखाय दिनै सफैनो हायाखै नाथाय जोङो बिथांमोननि न' थांनानै जोङो बेखौहाय जोङो मान बावहैगोन आरो बेजों लोगोसे मान बावनायल' नङा जोंनि ओनसोलाव थानाय जेसेबांनाखि फरायसाफोर दङ जोङो बिसोरखौबो हांख्रायदों माने मोनसे फरिखा एबा एग्जाम होनानै जे स्टेज जोब्बाय बे नङा दा जायफ्रा फरायगासिनो दङ देरबोनाय गथ'फोर जायफ्रा क्लास 10नि गाहायाव फरायगासिनो दङ क्लास 12नि गाहायाव फरायगासिनो दङ बा डिग्रिनि गाहायाव फरायगासिनो दङ बिसोरखौबो जों गासैखौबो हांख्रायदों जायफ्रा सिगां पास जाबाय एबा एग्जाम होगोन बिसोरखौबो हांख्रायदों जेन' बिसोरबो लाइफनि जे ट्रु भेलु बेखौ बुजिनो हायो आरो जोङो सारनि गेजेरजों दिनै बेबायदि भेलुएबोल जोङो मोनसे गियानफोरखौ जों मोननो हाबाय नोंथाङा सासे नार्स ANM GNM जानो गोसो दं नामा नोंथाङा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं नामा नोंथाङा जुदि नार्स ANM GNM लेबरेटरि टेक्निशियान जानो गोसो दंब्ला थाबैनो डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव मुं थिसनदो बाक्सा जिल्लानि मसलपुर सदर थावनि मसलपुर SP मावख'नि साखाथि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव 2025-26 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आर्ट्स कमार्स आरो साइन्सनि बिजोंनिफ्राय HS थाखोखौ उथ्रिसारनाय साफ्रोमबो फरायसायानो पेरामेडिकेल कर्स लानो थाखाय मुं थिसननो हागोन बे सोलोंथाइ फसंथानाव नांगौ जानाय थाखो खथा गोजौ थाखोनि लेबरेटरि टेक्निशियान TLM आरो नार्सनि प्रेक्टिकेल फोरोंनायनि खाबुफोरजों लोगोसे रोंगौथि गोनां फोरोंगिरि आरो देहा फाहामगिरिफ्रा फोरोंथाइ होनाय जायो बेनि अनगायैबो हिन्जावसाफोरनि थानायनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं बे समाव गोसो गुदुं फरायसा एबा सोलोंसाफोरनि मुं थिसननायनि थाखाय फर्म बिलाइखौ होगासिनो दं बेनिखायनो जायफोर बिथांमोनहा पेरामेडिकेल कर्सनि सोलोंथाइ लानो गोसो दं बिथांमोनहा 9101299545 8473853693 एबा 6900226441 मबाइल नम्बराव फोनांजाब खालामनो हागोन नङाब्ला बाक्सा जिल्ला मसलपुरनि 1 नं काथालिगाव बेदलाबारियाव थानाय डक्टर BR आम्बेडकर एलाइड हेल्थ इन्स्टिट्यूटआव थोंजोङै फैनानै सुलाद लाफैनो हागोन